खुलुमबाय। थांनाय 21 आरो 22 मे शनिबार आरो रबिबार खालि जालांनाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव गासै रायजो राजाया आंनि फिसाला नबजित नार्जारीखौ भोट होनाय थाखाय साबायखर बावहरबाय आरो फैगौ 28 आरो 29 मे शनिबार आरो रबिबार खालि भोट होनानै देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजानि सिङाव आरज गाबहरनाय थाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ खोनानानै मिथिखाबाय जानांगौ। स' दायो जोंनि नबजित नार्जारी फंबायनो भटनि जोबोद गोनांथि। बेनि थाखायनो नबजित नार्जारी फंबायनि बिमाया जों गासैनियावबो भट होनो थाखाय खावलायदों। थांनाय सुनिबार रबिबार खालि जेरै जों भट होदोंमोन, थिग बेबायदिनो फैबाय थानाय 28-29 मे सुनिबार रबिबार खालि नबजित नार्जारी फंबायनो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामो आरो जोंनि बर' हारिनि मुं लाखिनायाव जौगाहोयो। जोंनि बर' हारिनि मुं लाखिनायाव जौगाहोयो। गोजोन्थों।